एसेम्बलि कनस्टिटुएन्सिनि सिङाव जोङो औगुरियाव जोङो एसअपिडि फान्डजों 10 बेडेड हस्पिटाल न' लुनायनि हाबाफारिखौ जोङो दिनै जागायजेनबाय आरो एसेम्बलि इलेक्सननि एकदम आगोल 5.5 कोटि थाखानि जोङो मोनसे 30 बेडेड हस्पिटाल सान्थिपुराव जोङो न' लुगासिनो दङ आरो जोङो दिनैहाय नैबे सेम दादगारियावनो जोंनि देबदांनि गामियाव 2 नम्बर खाग्राबारि बे गामियाव जोङो 10 बेडेड हस्पिटाल लुनो थाखाय जोङो अन्थाइ खाम्फा गायसनबाय। खालि अन्थाइ खाम्फा गायसननायल' नङा, इतिमध्ये जोङो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय एप्रुभेल मोननानै जोङो टेन्डार होबाय आरो टेन्डाराव जाय माने देरहाबाय, टेन्डाराव जाय देरहानानै कन्ट्राक्टर मोनबाय बे बिथाङा दिनै खुन्थियाल' गायनाय नङा, बेखौ खामानि मावनायनि स्टार्ट हाबाफारिया दिनैनो जागायबाय। दा दिनैहाय जोङो बुंनो थाङोब्ला जोंहा गोबां अभाब दंमोनब्लाबो दिनै 3 अनुस्थान जोङो दा खामानि मावगासिनो दङ आरो बिनि बादैबो गुबुन ओनसोलाव जोङो खामानि मावगासिनो दं आरो साइस्थ'नि जिथुनाखि डाक्टारनि अभाब, जोंनि नार्सफोरनि अभाब, बे अभाबा खुब समनि गेजेरावनो माने सुफुंजासिगोन। जोङो दिनैहाय जोंनि बिटिसि ओनसोलनि जोंनि हेल्थ डिपार्टमेन्टनि डिस्ट्रिक्ट लेभेल प्रमोशन कमिटिखौ जिरायखांनानै जोङो दा गासै खालि 450 450थानिबो बारा पस्ट जोङो इतिमध्ये खालि पस्ट जों मोननो हाबाय। बे पस्टखौ जोङो सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डनो लिरबाय। सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डआ सेप्टेम्बर अक्ट'बरनि गेजेराव जिथुनाखि इन्टारभिउ, बे इन्टारभिउखौ फोजोबनानै जोंनो साख्रि थिसननायनि बा 3rd ग्रेड 4th ग्रेडआव थिसननायनि थाखाय जोंनो सुबिदाखौ जों लासिगोन। बिनि उनाव जोङो नैबे मास मोनसे मोननैनि गेजेरावनो NHMनि जिथु कन्ट्राक्चुवेल, बिनि गेजेरजों 100निबो बारा बिटिसि ओनसोलाव मेडिकेल अफिसार डाक्टारफोर जों मोनगोन आरो 150निबो बारा जोङो ANM नार्स, GNM नार्स जोङो मोननो हासिगोन। बेनि थाखाय स्टेट गभर्नमेन्टआ NHMआ दा इन्टारभिउ लानानै माने थिसननायनि जिथु प्रक्रिया, बे प्रक्रियाखौ मावबाय। 2 मासनि गेजेराव जोङो गोबां माने साख्रि थिसननानै जोंनाव अभाब जानाय डाक्टार, साख्रि आवला, नार्स, माने एक्सरे अपारेटर बा जोंनि लेब टेकनिशियान बा फार्मासिस्ट खालि जानानै थानाय पस्टफोरा फिलआप जाजोबगोन आरो बेफोर फिलआप जानाय लोगो लोगोनो बिटिसिआव जेसेबां साइस्थ'नि सेवा खालामनांगौ हाबाफारिफोर, बेखौ जोङो थाबैनो मावफुंनो हागोन होननानै जों मिजिंथिनो हायो। बेवहाय 10टा बे जायगाया जाहैबाय एकदम मोनसे बेमारजों माने मेलेरिया माने बेमारजों बा मेलेरिया बेमारा बेयाव फ्राय बोसोरे सोमजियो। दा नंखायनो बेवहाय पपुलेसनाबो गोबां जाबाय, दा मानसिफ्राबो गोबां सिकित्सानि अभाब जायो। बे हिसाबै जोङो बेवहाय जोंनि रायजो राजानि जाहाथे मोजां जायो, रायजो राजाखौ जाहाथे थांलाय फैलायाव सुबिदा जायो, बेनि थाखाय बे जायगाखौ जोङो सेलेक्ट खालामनानै बेवहाय 10टा बिसिना थानाय हस्पिटाल जों बानायबाय। बे हस्पिटालनि गेजेराव खालि बेमारल' सिकित्सा जानाय नङा, बेवहाय डेलिभारि जिथुना जोंनि गथ' जोनोम होनायनि हाबाफारि बेवहाय जों खालामगोन। सोरबा बिमाया जुदि क्रिटिकेल डेलिभारि जानायाव जुदि क्रिटिकेल जायोब्ला बेवहाय सिजारिन खालामनो हानायनिबो बेबस्था जोङो बेवहाय खालामगोन आरो बेवहाय आल्ट्रासाउन्ड मेसिन बसायलायनानै जोंनि बिमाफोरखौ, जोंनि महिलाफोरखौ जोङो सिकित्सा खालामनायनि बेबस्थाखौ जों बाहाय खालामगोन थादों आरो बांसिनै जाहाथे टिचारफोरखौ एंगारनानै खामानि मावनो हायो आरो सेन्सासआबो नागारनो हायै मोनसे हाबा हिसाबै नेशनेल
लेभेलनि मोनसे हाबाफारि हिसाबै सेन्सासखौबोथ' खालामनांगोन दा बेखायनो फोरोंगिरिफोरखौ एसे माने खमै थिसननानै बांसिनै गुबुन डिपार्टमेन्टआव मावनाय माने साख्रियालफोरनि गेजेरजों बे सेन्सासखौ खालामनो थाखाय जोङो सरकार माने डिसिफोरजों रायलायबाय थानाय जादों आरो डिसिफोरखौ खमैनो फोरोंगिरिफोरखौ एबजर्ब खालामनो थाखाय जोङो खावलायदों आसा खालामदों बेखिनि खेथ्रआव जोंनि अफिसार्सफ्रा रायलायनानै जोंनि जायफोर अफिसारफोर बिसोरो बे रायजो राजानि अभाब अभियोगखौ नायनानै थाबैनो सिद्धान्त लागोन जों बेखौ मिजिंथिदों